मा जादों नों? मा जादों? माखौथो रागा जोंनानै थांलाय फैलाय जाबाय थाखो? सोरखौ रागा जोंलायखो? नों जेबो मिथिया बोराय, नों सिरि था। नों मालाबा खबर लायो हो? नोंनि बिहामजोआ माब्रै दङ? नों माब्लाबा बिहामजोनि खिथु संफेरदों नामा? नोंथ' बिहामजोआ गोथाव संना होयो, गेब जिरायना जायो, लावगागा उदै बिलिद जानानै दुंदांल' उन्दुना थानाय। माथो रोंगौ नोङो? मा मिथिगौ नोङो? नों जेबो मिथिया, नों सिरि था। जानाय उन्दुनाय मा मास्टार साख्रि मावफाखो? रिटायार मोनबाय, न' सिंनिफ्रायनो ओंखारनो रोंला, जेबो मावहोनानै जानो रोंला, न' सिङावनो थाबाय था। पेरालाइस बेमार जानानैसो लांगाब गोलाव बिसिनायाव उन्दुना थानायानो मोजां जासिगोन नोङो। मोजां जोलैनि बिहाव साल्ला। बिहामजोआ गोथाव संना होबा उन्दुनाल' जाग्रा। बिहामजोआ माबायदि मोजां गाज्रि नायनो रोङा नोङो? नों मा मिथिनो हो? मा मिथिनो नोङो? नोंनि नोजोरावथ' बिहामजोआ जोबोर सना। नोंनि नोंहामजोआ नोंनि फिसाला थाफै सान्दियावनो मैया सोरबा हुआ सिथ्लायाव फैनानै सानैजों गसंथाबनानै लाइन मारिनानै हुआ थांलाय लांबाय। नै बेफोरखौ नुदों? मा खोथा बुंनाय जादों बेलाय? नंगौना नङाना बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंजालाबायो बिमा? मोजां गाज्रि बेफोरबायदि खोथाफोरखौ 100 बार सानग्रो। बुङैनि सिगां 100 बार सानग्रो। मिसा खोथाफोरखौ देरनानै मानो न'खरखौ गरम खालामनो नागिरदों नों? फिउ बारनानै जोगारदोहाय बे हुआखौ। नायनोसो हाखांबाय थालाहां। मिथिगौ नों? मिथिगौ? नोंनि बिहामजोआ आंजोंसो उल्था नांलायबावदों। आं सोंनायाव आंजोंसो उल्था नांलायबावनानै आंखौ धमकिसो होबावदों। मिथिगौ? आंनि फिसालानि खामायनाय जानानै आंनि फिसालाखौनो धक्का होगासिनो बियो। मा बुंदों मिथिगौ? अलंबारनि खोमायाव हाबनांगौबा दिगदार दङ होननानै आंखौ वार्निंसो होबावदों। मिथिगौ? वार्निंखौथ' होजाखागोन। मा होनखो नों? मा होनखो? आं मिथिगौ बिहामजोआ माब्लाबाबो बेफोरबायदि खामानि मावा। सोर मानसि बेबा? दाखालिबोथ' नोङो बिमा फैनायखौ रायनानै थिनहरबाय। हयथ' दा सोरबा बिदाफोरबो जानो हानाय। लोगो हमफैदोंमोन। नोंनि केरेक्टारखौ मिथिनानै न' सिङाव हाबफैयालासे सिरि बारान्दानिफ्राय लामानिफ्राय रायलायना थांदों जानो हागौ। बेखौनो नोङो सन्देह खालामदों। निसायैनो सन्देह खालामनानै न'खराव दावराव खालामबाथ' नों वार्निं होजाया माथो? मोजांसो मोनदों आं बिहामजोजोंसो सापर्ट दङ। नोंनि आखलखौ मिथिजोबखायो आं। नों फाफि हुआ। नोङो न'खरखौ बेंग्रा नङा, नों न'खरखौ सिफायग्रा हुआसो। नों बायदि हुआया साल्ला पेरालाइस बेमार जानानै बिसिनाव लांगाब गोलैना थाग्रा मानो नोङो? जेरावबो हेंथा। गावथ' मोजां गाज्रि सायख'नो रोंखाया, आंखौबो बादा हेंथा होग्रा। आंजों लोगो नंबावा नोङो? बिहामजोंसो लोगो। नों हुआ। आफा, आइजों नोंजोंलाय माथो दावराव जालाया दसेनो? आफा, नोंसोरो मानो नांलायबाय थायो सानफ्रोमबो? नोंसोर लाजिनाय मोना नामा? न'आव बिहामजो सफैलायबाय, गाबोन सबनै नोंसोर फिसौबो मोनलाय लांसिगोन। नोंसोर दासो सेंग्रा सिख्ला बायदि संसार जागोदान बायदि माखौथो नांलायलायबाय थायो? गावजों गाव मानो नोंसोरो बुजिज्लाया? नोंसोरनि नांलाय खमलायखौ बेबायदि सानफ्रोमबो न'खराव नुबाय थाबा जों बोरै गोजोननो? नोंसोरो जोंखौ मा गियान फोरोंलांनो नागिरदों? नोंसोरनि सानफ्रोमबो नांलाय खमलायनायखौसो जोंनो नोंसोरो दिन्थिनानै फोरोंलांनो नागिरदों, ना मोजां न'खरखौ माबायदि दानांगौ नोंसोरो जोंनो आखल गियान फोरोंलांनो नागिरदों? मा बुंनो मिनि आइ, नोंनि आइखौ आंखौसो खुदै मुजुलायनानै दोखो सावहोलांबाय। मा होनदों नों आफा? नोंनि आइया आंखौ खुदै मुजुनानै पेरालाइस बेमार जानानै बिसिनायाव गोग्लैना थाजानो लुबैदों। मा राव बियो आफा? बुजि मोनदों नोंनि आइनि मोनफ्रोमबो आखलफोरखौ मोनफा मोनफा बुजि मोनलांदों। आंनि हिनजावानो दिनै आंखौ पेरालाइस बेमार जानानै बिसिनायाव गोग्लैनानै थाजानो लुबैदों। आरो बुं, नोंसोरबो आंखौ माबाफोर जाजानानै थाजानो लुबैदों? नोंसोरबो आंखौ लुबैयो नामा? नोम्मायाथ' आंखौ खुदै मुजुनानै पेरालाइस बेमार जानानै बिसिनायाव गोग्लैना थानो सावहोखाबाय। आरो नोंसोरबो माबाफोर सावहोनो दंबावो नामा बे बिफा बोरायखौ? आफा, मानो बेबायदि बुंखो? जोंलाय नोंखौलाय मानो खैफोदाव थाजानायखौ लुबैनो? आइया जानांगौ रागाजों नोंखौ बुंफ्लांबाय। नोंबा मा गोरोन्थि मावामोन आइया जे नोंखौ बेबायदि सावहोलायदों? आफा, सोर फिसाया लुबैयो गावनि बिफाखौ बेबायदि खैफोदाव थानायखौ? जानांगौ नोंसोर बोराय बुरैयासो जों साफ्रोमखौबो खैफोदाव थाजानो लुबैयो। बेसो जानांगौ खोमा। नाथाय जों नोंसोरखौ मानो बिदि सानो आफा? नों मा गोरोन्थि मावदों?
आइजों जे नों बेबायदि बुंजालायनो मा बुंनो नोंनि नोम्मानि खोथा दाखालिबो नोंनि बाजैनि बिमा फैनायखौबोथ' नोंनि आइयानो नोंनि बाजैनि बिमाखौ दोखो दोखो लाजि फोनांनानै रायनानै थोनहरदोंनो मा बेबायदिसोमोन खोथाया आइयासो बेबायदि खालामदों सोरथो जानो नोंनि आइनि अनगा सोर मावग्रा दं बे नखराव बेफोरबायदि नोंनि नोम्मानि अनगा दाखालिथ' जि जाबाय मैयाबा सोर फैदोंमोन बिहामजोआनो सिथ्ला गेजेराव सोरबा हौवाजों लाइन मारिनाय नुगारबाय बेखौनो दा जोंगासिनो नखर गरम खालामनो नागिरगासिनो बिहामजो बिखुनजोबा मा जालायखो लास्टाव थाङै थुङै आंखौसो सावहोबाय बाजैजोंथ' जोनोमासो रायज्लायदोंमोन जोनोमजों बाजैजों रायज्लायनायखौ आइया नुसनबाय नामा दाथ' बिदिब्ला आइयाथ' बे खोथाखौ गोबां दावराव खालामसिगोन दा आं बोरै बासायनोबोथ' आंहा दा जेबोथ' लामायानो गैया औहो आफा आइया दाखालि बाजैनि बिमाखौबो बेबायदि लाजि फोनांदों बेनिखायनो सोरबा जानांगौ नखरनि बंस'फोरानो फैनानै रायज्लायफैदों बेखौलाय आइयालाय मानोथो बेबायदि गाज्रि साननांगौ जाखो दा आदा दंफैयो आदानि खोमायाव बेफोरबायदि बाथ्राफोरा हाबोब्ला मा जानांगौ जाखो आफा आइखौ जोङो बुजायनो नांगोन नङाब्ला बे आइयाना नंखाय बाखाय मिसा मिसि खोथायावनो गावनि नखरखौसो फोजोबनानै लागोन बियो आंबो सम सम आइनि आखलफोरखौ नायहरोब्ला गोबां लाजिनाय मोनो बे आइया मानो दाबो एसेबो बुजिनो हायाथाय बिहामजोखौनो माबा रुवाथि बायदिसो खालामनो नागिरो बिहामजोखौनो माबा बिहारि बायदिसो खालामनो नागिरो गावबोथ' सानसे बिहाव बिखुनजोनि सासे बिहामजोमोन ना गावखौलाय बिहाव बिखुनजोआ माबायदि अनोमोन माबायदि खालामोमोन बियो मोनबोआखै नामा आइया मानो बेबायदि आंबो आइनि आखलखौ मोजां मोनाखै आं जेबो बुंला आं गेजेरावबो हाबखावला नोंनि आइखौ आं दिनैनिफ्राय जेबो बुंला गावनि हिनजावजोंनो साव होजायोब्ला आंलाय मा होननानै बुंनो फिसालाखौल' बुंनोसै डिउटियाव थांब्ला बिहामजोखौ लांफानो खर'आसो गाज्रि जागोन ह बे नखरनि दावराव दावसिखौ खोनासंबाय थाब्ला हेलौ जोनोम हेलौ जोनोम आं मिनि बुंदों मिनि बे सोरनि नम्बर मिनि नोंनि नम्बरा मा जाखो आरो आं मैया नोंखौ लोगो हमनो थांदोंमोन नोंनि बाजैया आंखौ गोबां रायदों नोंनि बाजैया आंजों नांज्लायनानै आंखौ धमकि होनानै आंखौ थिनहरफिनबाय माबायदि नोंनि बिबाजैया मिनि दे बेफोरखौ बाद होदो नाथाय मिनि नोंनि नम्बरा मा जाखो एथ'ग्राब फन हरगासिनो आङो नोंनि नम्बरा सुइस अफ बे सोरनि नम्बर जोनोम आं मबाइल लाला आं जोबथा बारनि थाखाय दिनै नोंजों खनसे रायज्लायस्रानो होननानैसो बाजैनि नम्बरजों नोंनियाव आं फन हरदों थाबफियासो दं माथो बिथिंलाय थांलां बिथिं खोनासं जोबथा बारनि थाखायसो आं दिनै नोंनियाव फन हरदों नोंनि थाखायनो गोबां नखराव गुलाय गुजाय जानो हमगासिनो नोंनि थाखायनो दिनै नखराव बायलांनो हमगासिनो बेनिखायनो जोनोम बेनो जोबथा आंनि नोंजों रायज्लायनाया हा आंलाय मा खोनादों माथो लाइनसो मारिदों आंनि खुगाजों बुंनायखौ रावबो मानिया आं बेखौ रेकर्ड खालामनानै लायो र' आयौ मा खोनादों आं मा खोनाखोहाय आयौ बेबायदिसो आयै थिग टाइमावनो मोनफ्लाबाय दे आं रेकर्ड खालामनो आयौ आं बे रेकर्डखौ फिसाला बिग्रायनो आं दिन्थिगोन बे फिसालाया बेबायदि लोखि हिनजावजों बोरै गब्ल'नानै दङमोन आयै मेन खोथायानो रेकर्ड थाजोब्बाय दालाय फिसालानो आं दिन्थिहैथारनोसै औ जोनोम दिनैनिफ्राय फन एसएमएस जेबो दा खालामसै जि दङमोन नोंनि फारसे अननाय जि दङमोन नोंखौ लानानै सिमां सुजुनाय बेफोर गासैबो गोमालांजोब्बाय दिनै आंनि बाजै नङामोनब्ला दिनैनि दिनाव आंनि बे रावखौबो नों खोनानाय नंबावामोन
आं आरो बारा गोबाव सम खालामनो गोसो गैला दिनैनो गासैबो जोबजोब्बाय जोनोम बाय गुड बाय उफ मेंजोबलायबाय नाथाय आं रायलायनायखौ रावबो नुवासैथ' ओहो रावबो नुवासै खोमा आयु बे बिबोनाङाबो बिबोनां आरोना आंनो मा दायित्व होयो माबा आंसो मिनि जानानै दिनै गासैखौबो रायज्लायनो गोनां जाबाय आंबो ना बिबाजै जानानै दिनै बिबोनांनि मोजां खालामनो थांगासिनो ना गाज्रि खामानि मावनो थांगासिनो आंबो गावखौनो बुजिनो मोनाखै ना दिनै बिबोनांनि मोजांनि थाखाय मावनायाव आं गावहासो खैफोदाव गोग्लैनाय नङाथ' ओहो आं मानो खैफोदाव गोग्लैनो सासे बिबाजैयाबोथ' बिमाजों समान जायोना सासे बिबाजैयाबोथ' बिबोनांनि मोजां गाज्रियाव हेफाजाब लानो हायोना आं जेबो गोरोन्थि मावाखै मिनिनि थाखाय आं मोजांसो मावदों मिनिया बुंदोंमोन ना गाव जानानै आंखौ रायज्लायनो दाथ' आं रायज्लायबाय दिनैनिफ्राय आंहा आरो जेबो दायित्व गैला मिनिया गोजोनैल' थाथोंसै आरो आंबो आंनि नखरखौ माबोरै फोसाबनो आं गावबो सिन्था खालामनो नांसिगोन बेफोरावल' गोग्लैनानै थाब्ला आंनि नखरखौबो आं गावनो फोजोबनासो लानाय जागोन बेनिखायनो आं गावबो एसे माबानांसिगोन गावखौनो एसे हमथानो नांसिगोन